हेलो लोगोफोर आंनि मुङा मैखम बसुमतारी आरो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बे बड' स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि आंनि बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों जे आंखौ बे चेनेलखौ बानायनो सोर रिक्वेस्ट खालामहरा आरो आं मानि थाखाय बे चेनेलखौ बानायनाय जादों। लोगोसे आं बेखौबो खिन्थागोन जे बे चेनेलाव नोंथांमोना मा टाइपनि भिडिअ नुगोन। नोंथांमोना आङो बे स्मार्ट बड' टेक्नोलॉजी चेनेलाव मा टाइपनि भिडिअ लाबोगोन। आं बिनि सोमोन्दै बे भिडिअआव सुंद'यै फोरमायनो सानबाय। भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन, जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। गिबियावनो आं खिन्थानो सानदों जे आंखौ बे चेनेलखौ बानायनो सोर रिक्वेस्ट खालामहरा, नङा होमबा? लोगोफोर, आंखौ बे चेनेल बानायनायनि सिगां आंहा मोनसे चेनेल दंखायो, जा चेनेला हिन्दीनि माइकेल बिटिवाइ टेक चेनेल। बिथांमोना बे भिडिअखौ आंखौ सिगांनिफ्रायनो सिनायनायफ्रा बे भिडिअखौ नुदोंब्ला मिथिगोन, हमनो हागोन। आरो बे चेनेलनि गेजेरजों, आंनि बे हिन्दी टेक चेनेलनि गेजेरजों बिथांमोना आंखौ फेसबुकआव, इन्स्टाग्रामाव, सोरबा फनजोंबो आं रायलायनाय जायो। जे बिथांमोना बुंहरो जे टेक चेनेलाव नों जेरै हिन्दी चेनेलाव जेरै बुजायदों, जेरै खिन्थादों, फोरमायदों, बेबायदिनो बर'आवबो मोनसे चेनेल बानाय, मोजां जागोन। बर'आव बिदि टेक चेनेल गैया, दङब्लाबो गुबुनाव सोंब्लाबो, गुबुना खिन्थाहरब्लाबो फुल डिटेल खिन्थाहरा। मावजिमोन बेखौनो बुंदों दि दङब्लाबो मोजाङै फुल डिटेल खिन्थाहरा बायदि होननानै आंनाव मेसेज खालामहरदों। वेल, आं बिखौ खिन्थानायनि सिगां आं माखासे आरो बुंबावनो सानदों। लोगोफोर, आं सिगाङावनो सानदोंमोन जे फार्स्ट बर' चेनेलखौनो आं बानायग्रोनो होननानै, खिन्थु आंनि दिमागाव ओरैबायदि फैदों, माने आं एसे आरो रोंनो गोनां दंबावोमोन। बे रोंनो थाखाय आङो हिन्दी चेनेल बानायनाय जादों, जाहाथे आङो गिदिर हिन्दी इउटुबारफोरनिफ्राय आं माखासे इन्सपायार जानो मोनो, बिसोरनिफ्राय आं माखासे सोलोंनो मोनो, खाबु मोनो, बिसोरनिफ्राय आं जाहाथे हेल्प मोनो, मदद मोनगोन होननानै आं बे हिन्दी चेनेलखौ खुलिग्रोनाय जादों। आरो हिन्दी चेनेलखौ खुलिनानै आं हिन्दीनि आङो इउटुबारफोरनाव आङो सोलोंदों माखासे, आरो बिनि सोलोंनायनि गेजेरजों आंनि हिन्दी चेनेलावबो आङो बेखौनो फल' खालामदों। दा बिदिनो आंनि टेक चेनेल, हिन्दी चेनेलाव बिदिनो लासैनो ग्र' जालांगासिनो, साबस्क्राइबार बारायगासिनो, भिउस बारायगासिनो, बिदिनो मोजांनिफ्राय मोजां, साबसिननिफ्राय साबसिन माने ग्र' खालामलांनो हागासिनो आङो। खिन्थु आंनि गोसोआव साननाय दंखायो जे आं बड' चेनेलबो आं बानायगोन सानसे समाव बिदि होननानै। खिन्थु बड' चेनेल बानायनो थाखाय आङो ओरैबायदि सानदों जे बड' चेनेलथ' बानायगोन, खिन्थु आंनो मोजाङै आदा खिथा रोंनानै आं बड' चेनेलखौ माबोरै बुजायनो, आं गावनि बर'खौ ओरैनो धगा होनाय जागोन होननानै आङो बड' चेनेलखौ बानायनाय जाथ'वाखैमोन, दोनथ'नाय जादों जास्ट। ओमफ्राय आङो हिन्दी चेनेलाव आङो आगान सुरदों। दा बे हिन्दी चेनेला लासैनो बिदिनो ग्र' जालांगासिनो। ओमफ्राय दा बिथांमोननि रिक्वेस्ट खालामनायजों बोरैबा एसे आं आरो दंबावो, गोबां सोलोंनो गोनां दंबावो, नाथाय आं जा एसे हायो, जा एक्सपिरियेन्स दं आंनाव, जा आङो इन्सपायार जादों गिदिर इउटुबारफोरनिफ्राय, दा बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायनो थाखाय बे चेनेलखौ आङो खुलिनाय जादों। आरो आं सिगाङावनो नोंथांमोननो रिप्लाइबो हरखादोंमोन जे आंहा चेनेल दंखायो, बर'नि चेनेल, नोंथांमोना लिंकखौ लांनो हागोन, खिन्थु आं बेयाव भिडिअ मोनसेबो आपल'ड खालामनाय जाथ'वाखैमोन। आं बे चेनेलखौ आगस्ट मासावनो क्रिएट खालामनानै दोनखादों। बिदिनो आङो एसे एनै भिडिअ आपल'ड खालामाबाबो अट'माइज खालामना दोनखादों, आरो बे चेनेलनि लिंकखौ आङो बिथांमोननो हरदों। बेनो आंनि बड' चेनेला। आं थाबैनो बेयाव आङो खामानि मावगोन होननानै आङो सिगाङावनो बिथांमोननो लिंकखौ शेयार खालामहरदों। आरो जाय बिथांमोना फोथायनानै मोजां भिडिअ नुगोन होननानै साबस्क्राइब खालामनानै दोनखादों, गोबाङानो भिडिअ आपल'ड खालामाबाबो बे चेनेलाव बांसिनानो साबस्क्राइब खालामदों। थेंक इउ स' माच, बेखौ आंखौ भिडिअ आपल'ड खालामाबाबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोननायनि थाखाय। नोंथांमोना आसा खालामदों जे नंगौ बे चेनेलाव मोजां भिडिअ नुगोन होननानै। नंगौ, थारैनो नोंथांमोना नंगौ चेनेलावनो फैदों, नोंथांमोना नुगोन। आरो नोंथांमोननि गोसोनि साननाय बायदि, नोंसिनि मिथिनो लुबैनाय बायदि भिडिअखौ आङो सेस्था खालामगोन आङो होनो थाखाय। आङो बै हिन्दी चेनेलनिफ्राय साबसिन हामसिन आं बे बर' टेक्नोलॉजी, स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव आङो साबसिन हामसिनखौ आङो खामानिखौ मावलांनो आङो ट्राइ खालामगोन। दा आङो बिनि थाखायनो बे चेनेलखौ खुलिनाय जादों। आरो नोंथांमोना बुंबावदों जे जोंनि बड' चेनेलाव आङो रिक्वेस्ट खालामहरो, सोंहरो, खिन्थु मोजाङै खिन्थाहरा, डिटेल खिन्थाहरा होननानै बुंदों। आं नोंथांमोननो सानो जे बर'आव गोबां गिदिर चेनेलबो दं, गैया नङा चेनेल दं, टेक चेनेलबो दं, सोरबा ब्लगिं चेनेल दं। बिदिनो जेरै हमनानै ला गिदिर ब्लगिं चेनेल जेरै राजा खुंगुर, बिएम सोदोब दङ, ओजों प्रन्जल नार्जार दं, आलफ्रेड दैमारि दं, आरो सावथुन मुलुगनि माखासे एक्टर एक्ट्रिसफोर दङ, फुजि, गेमस्रि, बिसोरबायदि गिदिर चेनेल दङ। बिसोर मिथिखागौ, बिसोरो चेनेलखौ बोरै बानायनांगौ, चेनेलनि थाखाय मा खालामनांगौ, बोरै अप्टिमाइज खालामनांगौ, बोरै कास्टमाइज खालामनांगौ, थाम्बनेल, डिसक्रिपसन, टेग बोरै लागायनांगौ, बिसोर अलरेडि मिथिखायो। खिन्थु नोंथांमोननि सोंनाया जायाखै। नोंथांमोननिया सोंनायनि सिगां बिसोरनि चेनेलनि एबाउट सेक्सनाव थांग्रो, एबाउट सेक्सनाव थांनानै नायग्रो नोंनि सोंनायनि रिलेटेड भिडिअ बानायोना बानाया। एबाउट सेक्सनाव बिसोरो मानि रिलेटेडनि भिडिअ बानायो बेखौ चेक खालामग्रो, बिनि उनावसो नोंथाङा कमेन्ट हर बिनि हिसाबै। बेनिखायनो नोंथाङा जोंना चेक खालामग्रोनांगौ एबाउट सेक्सनाव थांनानै।
आरो बांसिनानो सोरबा सोरबा ब्लगिं चेनेल दं ब्लगिं चेनेलाव थांनानै नोङो थाम्बनेलखौ बोरै बानायो इउटिउब मनेटाइजेसनखौ बोरै खालामो बेफोरबायदि सोङोब्ला नोंथांनो खिन्थाहरगोन रिप्लाइबो हरा नङा हरो आंबो गोबां नायबाय चेक खालामबाय बिथांमोनाबो रिप्लाइ हरो खिन्थु डाइरेक्टलि फुल डिटेलै रिप्लाइ हरनो हाया मानो होनब्ला बिसोरना टेक चेनेल नङा नोंनि कुइसननि मथे टेक चेनेलनि नोंनि कुइसननि रिलेटेड बानायग्रा भिडिअआसो नोंनि एन्सारखौ फुल डिटेल खिन्थाहरनो हागोन ओंखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा बिथांमोनखौ जे रिप्लाइ हरदोंबाबो फुल डिटेल खिन्थाहरा गावसोरनिल' लामा नायो बेबायदि खोथा नङा नों बिसोरोथ' ब्लगिं चेनेलनि सोरबा फुड चेनेल सोरबा डिजाइनार सोरबा पार्लार बिउटि पार्लार बेफोरबायदि बायदिसिना गोबां माने बेलेग केटेगरिनि चेनेल गासिबाबो दंजोबो नोंथांनि टेक चेनेलखौ टेकनि सोमोन्दै नों सोंनोबा टेक चेनेलावसो नोङो सोंनांगोन नोंथांमोना गाज्रि मोनदों जे खिन्थाहरब्लाबो मोजाङै फुल डिटेल खिन्थाहरा होनदों बिथांमोनखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आरो बिसोरो बिसोरनि रिलेटेडनि भिडिअखौनो बानायखाया बेनिखायनो जोंहा बिसोरखौ गाज्रि मोननो जेबो राइट गैया आरो आं बुंनो सानदों जे टेक चेनेल माखासे टेक चेनेल बे टेक चेनेलफ्रा नोंथांमोनखौ बोरै बुंहरनो हानो बिसोरो गावनि आं माखासे गोबां टेक चेनेलखौ नायबाय चेक खालामबाय बिसोर गावनि ना एबाउट सेक्सन ना डिसक्रिपसनाव मा आबां जाबां टेक चेनेल नहय नामा टेक चेनेल खिन्थु भिडिअआव थांना नायहैब्ला नाला बंसानि भिडिअ नुगोन एकदम सोरनिबा बबेबा फांसनाव मोसानाय बबेबा मिथिं दावथिङाव मोसानाय सोरनिबा कमेडि टिकटकनि भिडिअ लाइकिनि भिडिअ माबा माबि सोरनिबा कन्टेन्ट कपि खालामनाय सोरनिबा एसे क्लिप माने कपि स्क्रिन माबानानै गावनि चेनेलाव सोदेरनाय मालायनि टाइटेल इउज खालामनाय बेफोरबायदि गासिबो नाला बंसा गोजा टेक चेनेलानो बिसोरो नोंसोरखौ बोरै खिन्थाहरनो आरो गावनि चेनेलखौनो बिसोरो अट'माइज खालामनानै लानो रोङाखै गावनि चेनेलखौनो कास्टमाइज खालामनानै लानो रोङाखै मेनटेन खालामनो रोङाखै बिसोरो नोंथांखौ बोरै बुजायहरनो बिनि थाखायनो आङो बे चेनेलखौ लाबोनाय जादों लोगोफोर नोंथांमोना माबाफोर जुदि मिन्थिनो लुबैदोंब्ला चेनेलनि सोमोन्दै इउटिउबनि सोमोन्दै इउटिउबनि रिलेटेड मिन्थिनो लुबैदोंबा बे चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन आरो बे चेनेलाव आङो खिन्थानो जेरै बुंखादोंमोन सिगाङाव मा टाइपनि भिडिअ नुगोन नोंथांमोना बे चेनेलाव नोंथांमोना नुगोन जे इउटिउबनि रिलेटेड इउटिउबनि सोमोन्दै दानि जेनेबा टेक्न'लजि जाखिनि माने आर्निं ग्र' जाफुनाय दा इउटिउबाव दा गोबाङानो खामानि मावदों दा हमनानै ला आं सानो जे जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि बर' हारिनि माखासे गोबां सुबुंफ्रा बिराद टेलेन्टनि मानसि दङ बिसोर टेलेन्ट थानाया दा गावनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय गुबुन श'आव गाहैनो हाया सापर्ट मोना आरो इसिबां सहस नङा जे टिभि चेनेल निउस चेनेल बेफोराव थांनानै गावनि टेलेन्टखौ देखायहैनो हानाय गोदो इन्टारनेट गैयामोन इन्टारनेटनि जुग नङामोन बेयाव साफा सानै जाय मिथिं दावथिं गायै थियाटार बेफोरबायदि बायदिसिना गायै फिसा स्टेज गायै मेथाइ खनै दा गिदिर लेभेलसिम सहैदों दा एक्टर एक्ट्रिसफ्राबो सिगां बिराद स्ट्रागल खालामग्रोनानैसो दा एक्टर एक्ट्रिसनि लेभेलाव फैदों बिनि थाखायनो दा नोंथांमोना बेफोर टेलेन्टखौ देखायनो थाखाय बे इउटिउबा मोनसे प्लेटफर्म जे नोंथांमोना गावनि इन्ट्रेस्ट गावनि जे हबि गावनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय बे इउटिउबाव नोंथांमोना माबोरै खामानि मावनांगौ आं बिनि सोमोन्दै बे चेनेलखौ खिन्थानो थाखाय बानायनाय जादों आङो बे चेनेलाव इउटिउबनि रिलेटेड टेक्न'लजि टेक रिभिउस टुटरियेल माखासे मानि सोमोन्दै आं भिडिअ बानायगोन आरो गेजेर मटिभेसन थिग आङो एबाउट सेक्सनाव होखादों नोंथांमोना थांनानै एबाउट सेक्सनाव चेक खालामबानो जाबाय मा टाइपनि नोंथांमोना भिडिअ नुगोन आरो बे हिसाबै नोंथांमोना आंनाव सोंहरनो हागोन नोंथांमोना मा मिथिनो लुबैदों इउटिउबनि सोमोन्दै मानि सोमोन्दै आंनि जे एबाउट सेक्सनाव आं होखादों मा रिलेटेडनि आं भिडिअ बानायगोन बिनि सोमोन्दै नोंथांमोना गोसोबायदि सोंहरनो हागोन आरो कमेन्ट खालामना खिन्थाहर नोंथांमोननो मा भिडिअ नांगौ आं बिनि सोमोन्दै आं कमेन्टखौ पिक खालामनानै बे हिसाबै आङो भिडिअ लाबोगोन माखासे भिडिअखौ आं शुट खालामनानै दोनखादों आं दा आपल'डल' खालामनांगौ खिन्थु आपल'ड खालामनायनि सिगां खनले चेक खालामबाय थानो गोनां जादों मानो होनब्ला ओरैबायदि इदि नङा जे लोगोनो शुट खालामबाय ओमफ्राय खरदरनो जाया हसिया डाइरेक्ट आपल'ड खालामबाय बेयाव नायगिरिफ्रा बिराद खस्थ' मोनो बुजिया डिटेल बुजिया बिनि थाखायनो बार चेक खालामनो गोनां जाहैयो बिनि थाखाय आङो बड' चेनेलनि थाखाय आं दा एसे बिजि जानानै दंगासिनो बे चेनेलनि थाखायनो आंनि गुबुन चेनेलाव आङो दा खामानिखौनो मावनो मोनथ'वाखै सप्तासे जाबाय भिडिअखौनो आपल'ड खालामनो मोनाखै आं दा बेनि थाखायनो आङो थियारि खालामगासिनो माने दा नोंथांमोना बेहाय बिदिनो सोमोन्दै भिडिअ नुगोन इउटिउबनि रिलेटेड माबोरै इउटिउबखौ माने आं बेसिकनिफ्राय लानानै आङो हाइ लेभेलसिम आङो नोंथांमोननो खिन्थालांबाय थागोन आरो नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों ग्र' खालामनो हागोन आरो नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों हानाय मानिखौ आग बारायहोगोन गावनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय आरो माबोरै खालामनांगौ आं फुरा बेसिकनिफ्राय लानानै नोंथांमोननो फोरमायलांबाय थागोन भिडिअआ एसे गोलाव जाबाय लोगोफोर
आरो खिन्थानो गोनां बिराद दंबावो आङो मोनफ्रोमबो भिडिअआव मोनसे बिदिनो मोनसे नोंथांमोनखौ मटिभेसन होलांबाय थागोन आरो बोरै मा खालामनांगौ आङो बे लेभेलाव बे हिसाबै आङो भिडिअखौ खिन्थालांबाय थागोन लोगोफोर बुंनो गोनांथ' बिराद दंमोन नाथाय आं बे भिडिअआव बुंजोबनो हाया लासै लासैनो आं बुंलांगोन आं दिनैनि जास्ट बे भिडिअआव आं नोंथांमोनखौ बेखौनो रिक्वेस्ट खालामो जे नोंथांमोना जुदि आंनि बे चेनेलखौ खामानियाव होगोन बायदि फोथायोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनखौ दाबायनानै नटिफिकेसन अल खालामनानै दोन नोंथांमोना भिडिअखौ बावैनो मोनगासिनो दङ आरो मा भिडिअ मोनगोन आंनि एबाउट सेक्सनाव आं होबाय आरो आं बेयावबो खिन्थाखाबाय इउटिउबनि रिलेटेड आरो बायदि बेफोरबायदि रिलेटेडनि भिडिअ नोंथांमोना मोनबाय थागोन नोंथांमोना जुदि फोथायो अब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन आरो आंनि फैगोननि भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना रेडि जानानै थादो बावैनो आङो भिडिअखौ आपल'ड खालामगासिनो होमबा आं बेखौनो बुंनानै दिनै दोनथ'नाय जाबाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव बिनि थाखाय आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ स' माच जय बर' हारिनि